दिनै बे मजाथि गामियाव नै दाख्लैसो 25 एप्रिलाव फुंनि 6-7 बाजिनि गेजेराव रुंसारि जानाय जोंनि बावनि समाज सिबियारि मानिनां कन्टेस्वर नार्जारि बिथांनि दिनै सारादु बे सारादुनि सानाव जोङो बिथांखौ गोसोखांनानै दिनै गाबखांनो गोनां जादों। दा बिथांनि जे समाजनिथिङै जे माखासे अबदान दङ, माखासे जे बिहोमा, बे बिहोमाया बिमाखौ नायनानै जोङो बे मानसिखौ जों सानदोंमोन हयथ' बिथांनि जिउ सोलेरा आरो जोरबावनांगौ, गोबांथार जोरबावनांगौ, जों बेखौ सानदोंमोन आरो बेबादि मानसिया थाबाय थानांगौ जों बेखौ सानबाय थादोंमोन आरो जिखि जाया मानो आफा इसोरा हयथ' बिथांखौ लांबाय, हयथ' बिथांनि समा बेनो, जों बेखौथ' जेबो बुंनो हाला। जिखि जाया मानो दा बिथांनि जे गुबै हाबा मावनाय, दा बे हाबा मावनाय थिलिया जाबाय मथामबिल हाइ स्कुलमोन। बे मथामबिल हाइ स्कुलाव बियो हेड एसिस्टेन्ट, बर' बाबुआनो होनदो बेखौ, बर' बाबु। दा बे गोबाव सम बेवहाय खामानि मावदों, नै दाख्लैसो रिटायार्ड जादों। रिटायार्ड जाखांनानैनो हयथ' बिथांनि माखासे मोननांगौफोरखौ बे मोनजोबलाङाखिसै, थेवब्लाबोनो दा बे स्कुलनिफ्राय बिथाङा रिटायार्ड जादों। बिनि आगोल गोबांथार बिथाङा साख्रि मावनाय हिसाबै बिथाङा सराइबिल समबाय समितियावबो बिथाङा सेल्समेन जादोंमोन बबेबा समाव। दा गुसुं समनि थाखाय बे सेल्समेन जाबाय। सेल्समेन जानायनि उनावसो बिथाङा बे मथामबिल हाइ स्कुलाव खेरानिनि हाबाखौ बिथाङा मावदों। जिखि जाया मानो बिथाङा साख्रि मावग्रा साख्रिजिबिनिख्रुइबो बांसिन समाज सिबियारिमोन, ससियेल एक्टिभिस्ट। दा बे ससियेल एक्टिभिस्ट हिसाबै बिथाङा गोबांथार हाबा मावलांदों। एबसुजों सिगांथ' एबसुनि सिगां बेवहाय कसुगाव आरो गुमा रिजार्भ स्टुडेन्टस इउनियन दंमोन, फरायसा आफाद। दा बे फरायसा आफादजों बिथाङा गोबाव सम लोब्बा लादों। बिनि उनावहाय आरोबाव BRB स्टुडेन्टस इउनियन दंमोन, बेयावबो लोगो लाफादों। बिनि उनाव आरो KWRS माने कसुगाव वेस्टार्न रिजार्भ स्टुडेन्टस इउनियन दंमोन, बेयावबो बिथाङा बाहागो लाफादों। बिथाङा बथाय कालसारेल सेक्रेटारिमोनबो। दा बिनि उनावहाय आरो गेजेर खन्दआव मा जाबावबाय, जै बर'नि गेजेराव माखासे बे समाव भट बर्जन जादों। 1968 बथाय 68आव 1968 सनाव 67 सनाव भट बर्जन जादों। बर'फ्रा माने बे नैबे लकसभा समस्ति, क'क्राझार लकसभा समस्तिखौ जों जिहेतु जोंनो माबा होयैखाय जों बेखौ भट बर्जन खालामदों। बे भट बर्जन खालामनायावबो बिथांमोना गोबांथार बाहागो लादों भट बर्जन समाव। दा बिनि उननो लोगोसे PTCनिबो बिथाङा खामानि मावदों गेजेर खन्द'आव। बेनिफ्राय इयं PTCआ फैलायबाय, बेयावबो बाहागो लालायबाय। जोबथानायाव नैबे जोबथा समहालागै हयथ' BPFनि बिथाङा राजखान्थि हान्जा, राजखान्थि दोलोजों थाफानानै खामानि मावदोंमोन। दा जिखि जाया मानो दा जों बिथांखौ ससियेल एक्टिभिस्ट होननानैसो बांसिन मिथिगौ, समाज सिबियारि होननानैसो। माने राजखान्थि हान्जाजों गुबुन गुबुन राजखान्थि हान्जा थाब्लाबो बिथाङा गासैजोंबो गोरोबनाय, बे मोनसेल' जाहाथे जों गोरोबनो हायो बयबो। सोरबा हयथ' कंग्रेस दंमोन, सोरबा BPF दंब्लाबो सोरबा गुबुन रोखोम दंमोन, एबसु दंमोन, UPPLआथ' नै बावाखै, बेनि गुबुन दंमोन। दा थेवब्लाबोनो ज' गोरोबलायनायजों जों गोरोबलायनाय खामानि मावनायखौ जों नुनो मोन्दोंमोन आरो। दा समाज सिबियारि जानानै ओनसोलाव मा जौगानायनि खामानि मावदों? एस ए हल हिसाबैथ' जोङो जौगानायनि हाबायाथ' जों एस ए हल जयैनो मावदों। दा जेनेबा हयथ' बिबान एसे गोजौआव थाब्लासो बे बुंनो हायो जे बियो उमुक फसंथानखौ फसंदों, उमुकखौ होदों बिदि होननानै। दा बेबादि नङा, रायजोयैनो हजों गोजौनिफ्राय जा बिथोन हरबाय बेखौनो मावनानै जोङो जयैनो खामानि मावदोंमोन आरो। माने समाज सिबिनायनि हाबाया बे बबेबा समाव हयथ' जोङो जौ होबथाबाय, बबेबा समाव बे दानि फरायसा आफादजों बे समनि फरायसा आफादजोंथ' गुबुनमोन। बै समनि फरायसा आफादा गामिनि न'खर बेंनायनिफ्राय, रायजो जानायनिफ्राय गासिबो समाजखौ नायोमोन। बबेबा समाव मा खालामोमोन, जमदुवाराव बिसोरनो माइरं बारहोयोमोन नालाय भुटानाव, बे माइरं बारहोनायखौ बिसोरनो होबथायोमोन। बेखौथ' थोननाय नङा, बे जाहाथे रायजोनि मोजां हाबा जायो। माने भुटानाव बारनाय लोगो लोगोनो माइरं हजों दामा बारा जाहैबाय, जोंनिजों खम जायो। नैबायदि रोखोम जोङो माइरं होबथानाय, माबा होबथानाय, बेबादिनो माखासे
समाजनि बेरेखा हाबाफारियाव जों गोबांथार हाबानि मावदों दा बिथांखौ बहायबो गोबांथार जों बाहागो लानाय मोनदों दा न'खराव साबसे सोर थालांदों दा न'खराव बेहा दा बिसि थालांबाय मादै थालांबाय दा फिसाला सानै दंमोन फिसाला सासे हाबा जायाखैमोन दा फिसाला सानैबो गोमालांदों गोबाव आगोलनो गोमालांखादों दा गोमालांखांनायनि उनावहाय दा बेहा बिहामजो थालांबाय बिहामजोजों लोगोसे फिसौ सानै थालांदों आरो फिसौ सानैया दाबो उन्दै दा जों हास्थायदों जे सरकारा हयथ' बिथांनि जे बेबायदि समाजनि हाबा मालाबाफोर खाबु मोनोब्ला बिथांनि जे समाज सिबिनाय हाबाखौ लानानै गोसोखांनानै माब्लाबाफोर हयथ' बिथांनो बे जाहाथे बे न'खरा गोख्रों जाफिननो हायो गोख्रों जानो हायो एसे गसंख्रोंनो हायो बेबायदि मोनसे राहा लामा खालामबा जों गाहाम जागोन होननानै सानदों हयथ' न'खराव बे फिसौ सानैल' थालां गुन गोनां गोजौ सोलोंथाइ लानो गोसो गुदुं मेट्रिक पास जानाय फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव फरायसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो क'क्राझार सहरनि साहा फारसे साखाथि तितागुरिनि समबाय मावख'नि साखाथियाव थानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमि जुनियर कलेजाव 2024-25 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय हायार सेकेन्डारि थाखोआव गुनगोनां सोलोंथाइ लानो गोसो गुदुं फरायसाफोरनि थाखाय मुं थिसननाय हाबाफारिया सोलिगासिनो 2024 इं मायथाइयाव गायसनजानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव फोरोंथाइ मोननाय रोंगौथि गोनां फोरोंगिरिफोरखौ लानानै साइन्स कमार्स एन्ड आर्ट्स मोनथाम स्ट्रिमनि सायाव फरायसाफोरखौ गुनगोनां सोलोंथाइ होनो आवगायदों बड'लेण्ड स्टार एकाडेमि जुनियर कलेजाव मुं थिसन्नोब्ला फरायसाफोरा माखासे मोजां खाबुफोरखौ मोननो हागोन सिगांसिन मुं थिसन्नाया सा 10 फरायसुलिफोरा फिस होनाङालासे फ्रि एडमिशन मोननो हागोन गासैबो फरायसुलिफोरनि मुं थिसननायनि मासुलखौ 30% रेहाय होनाय जागोन 75% नम्बर लानानै उथ्रिसार जानो हानाय फरायसुलिफोरनि थाखाय एडमिशन फिसखौ 40% रेहाय होनाय जागोन आरो 85% नम्बर लानानै उथ्रिसार जानो हानाय फरायसुलिफोरनि थाखाय एडमिशन फिसखौ 100% बाङायनि खाबुखौ होनाय जागोन हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय मुलाम्फा गोनां मोजां जाग्रा आरो मोजां थाग्रा खथानि खाबु गोनां हस्टेलनि खाबुखौ मोननो हागोन बेजों लोगोसेयैनो JEE नीट आनजादनि थाखाय बेसेन नाङै कचिं मान्थलि मक टेस्ट आरो आर्ट्स स्ट्रिमनि फरायसुलिफोरनि थाखाय काउन्सेलिं बायदि उफ्रा फराफारिफोरनि फोरोंथाय खाबुफोरखौ मोननो हागोन बिदिब्ला मानोथो गोबाव खालामनो नोंथाङाबो गुनगोनां गोजौ सोलोंथाइ लानो थाखाय बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव मुं थिसननायनि खाबुखौ लादो बांसिन आबुङै मिन्थिनो थाखाय गाहायाव होनाय मबाइल नम्बर फोनांजाब खालामदो मबाइल नम्बर 6030349997 763800849 600349437 1